खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायग्रोबा साबस्क्राइब खालायदो। बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ हगारनो सिगां नटिफिकेसन सहैनाय बायदि। बारग' एनडिपिफोरनि थाखाय आसाम बाजेट जथुम्मायाव माखासे बाथ्रा बुंथिदों एबा बाथ्रा रायलायदों। आसामाव गोदानै डिब्रुगड़ आरो सिलचर जुनारसालि गायसननो होननानै मैया आसाम बाजेट जथुम्मायाव बिथांखि लाबाय। सरकारि फरायसालियाव फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय मोजां खौरां। आथिखालाव माहारि कभिड-19 नि जोहै फरायसाफ्रा क्लास खालामनो हायाखै। बे समाव अनलाइन क्लास खालामनाय। गोबां फरायसाफोरा सममथे फन गैयैनि थाखाय क्लास लानायाव जानगार जानो गोनां जादोंमोन। बे नोजोर बोनानै मैया आसामनि बाजेट जथुम्मायाव 9 थाखो आरो 10 थाखो फरायसुलिफोरनो स्मार्टफन राननाय हाबाफारि लादों। बर' एमएलएफोरनि गेजेराव गिबिसिन बर' रावखौ बिथा सफायै बाहायजेननाय एबा बाहायनो नाजानाय बर' एमएलए नरेश इस्लारिनि सोंलु। लाइमोनफोरनि गावखौ जिउ फोजोबना लानाय सिगां समनिफ्रायनो बांनायनिफ्राय बांबोनायखौ नुनो मोनगासिनो दं। बे समाव क'क्राझार जिल्लायाव बिसमुरि आउटप'स्टनि सिङाव थानाय समखागुरि गामियाव फिन मोनसे सोमोनांथाव जाथाय। सासे 10 थाखोआव फरायफुबाय थानाय बर' लाइमोन एबा हिनजावसाया थांनाय मोनाबिलि मैयानि मोनानि समाव नखरनि रावबो मिन्थिस्लाबै एबा नुस्लाबै समाव गावनि आगोमा जिउखौ गोदोनायाव देवलें लागायनानै अबथिरा फोजोबनानै लादों। खौराङाव मोन्नाय बायदिब्ला नखराव जेबो दावराव-दावसि जायाखैमोन होननानै फोरमायदों। लोगोसे बे जाथायखौ दासिम मा जाहोनाव थैखो मिथिनो मोननाय जायाखै।